welcome to Narzary Education channel. Welcome to my all viewers. दिनै जों माने सेन्टेन्स नि सोलायनायनि बा एसार्टिटिव नेगेटिव बोरै खालामो बिनि सायाव डिसकास खालामगोन दा सिगांनि सिरिजआव जों डिसकास खालामबाय माने जों सेन्टेन्स नि बागै माने एक्सप्लेन खालामबाय दा दिनै बे समाव जों माने सेन्टेन्स खौ बोरै जों इन्टारगेटिव एसार्टिव निफ्राय जों नेगेटिव बोरै खालामगोन बेनि सायाव डिसकास खालामगोन सो गाइस नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं सानो जुदि भिडिअखौ जोबजासिम नायो थारैनो नोंथांमोना माने माबा मोनसे नलेज माने आर्न खालामना लानो हागोन नङा होमबा स' गाइस दा जों नार्जारी एडुकेशन चेनेलनि जाहै जायफोर फरायसाफ्रा माने डाउट दं क्लियार जायाखै बिथांमोननिसिम जों माने बेफोरबायदि माने प्रोभाइड क्लास खालामदों फ्रि अनलाइन कर्स स' नोंथांमोना जोङो माने लिभ भिडिअ खालामनो हायाखै बा जों माने आपल'ड खालामनो हादों बे आपल'ड भिडिअ नोंथांमोना नायनानै जोंनिफ्राय माने आर्न खालामनो हागोन दा दिनैनि जोंनि मेन टपिक्सआ जाबाय एसार्टिव माने इन्टारगेटिभ दा बांद्राय लं भिडिअ खालामाखै दा सर्टकाट भिडिअ जों माने सर्ट खालामगोन आरो बारा माने कनफिउजन जानो नाङा जुदि कनफिउजन जायो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन दा माबाफोर नोंथांमोना भिडिअनि सायाव माने मोजाङै रिजल्युसन बा मोजाङै सापर्ट जायो बा आखरा जुदि मोजां क्लियार जायाबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरनो हागोन जाहाथे जों नायनानै बुंफिननो हायो बा मोजां सुबिदा बायदि खालामनो हायो स' गाइस जियानो जा जों माने भिडिअखौ स्टार्ट खालामसै तारमाने एसार्टिवनिफ्राय जों माने इन्टारगेटिव खालामनाय दा बे टपिक्सनि सायावल' सावरायगोन दिनै बारा गोबाव सावराया दा अक्सिलारि भार्ब नाय एसार्टिव टु इन्टारगेटिभ सेन्टेन्स माने मा एसार्टिवनिफ्राय इन्टारगेटिभ सेन्टेन्स खालामनाय नंगौनिफ्राय बा फोरमान खालामनायनिफ्राय जों माने सोंलु बानायनाय नङा होमबा आं सासे फरायसा बेनिफ्राय जों मा खालामगोन नों सासे फरायसा मारना बेबायदि बा नोंसा फादारा सासे मोजां फोरोंगिरि ना दा नोंनि न'आ बैयाव मारना आंनि न'आ बैयाव बे न'आ नोंनि मारना बेबायदि सोंलुखौ खालामनो थाखाय जों माने नंगौनिफ्राय सोंलु खालामनो थाखाय जों माने एसार्टिव टु इन्टारगेटिभ बे सेन्टेन्सखौ बाहायनाय जागोन स' एनि वे दा गाइस नोंथांमोना माने बेखिनि डिटेल्सखौथ' मिथिखायबो जानांगौ जों माने सायाव सावरायनो थांदों दा जियानो जा नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा प्लिज चेनेलखौ लाइक साबस्क्राइब शेयार खालाम आरो हागौ मानि हागौ शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम दा भिडिअखौ नायखांनायनि उनाव साबस्क्राइब खालामनो दाबाव बेखिनिखौ बुंबाय दोननाय दा अक्सिलारि भार्ब थानाय जायखिजाया एसार्टिव सेन्टेन्स मोनसेखौ इन्टारगेटिभ सेन्टेन्स खालामनोब्ला ना इन्टारगेटिभ सेन्टेन्स मोनसे खालामनोबा मा होनना बुंदों नाय इन्टारगेटिभ सेन्टेन्स खालामनोबा सेन्टेन्सआव थानाय अक्सिलारि भार्बखौ सेन्टेन्सनि सिगाङाव लानानै बेनि उनाव साबजेक्ट अर प्रनाउनखौ लिरनाय जायो आरो सेन्टेन्स जोबनायाव सोंथिसिन बे कुइसन मार्कआ बेखौ होनाय जायो बे सोंथिसिन होनाय जायो दानाय माने अक्सिलारि भार्ब थानाय जायखिजाया जुदि सेन्टेन्सखौ जों कुइसन खालामनो गोनां जायोब्ला एसार्टिव सेन्टेन्सखौ कुइसन खालामनो गोनां जायोब्ला जों मा होनो खालामनो गोनां जायोब्ला बेयाव माने अक्सिलारि भार्बखौ माने सिगाङाव लाबोनानै मा खालामनांगोन बेनि उनाव जोङो साबजेक्ट नङा होमबा साबजेक्टखौ मा होनो बेनि उनाव लिरनाय जायो जेरै एग्जाम्पलनि आइ एम ए टिचार होबाय नङा होमबा टिचार दा बेखौ मा लिरगोन जोङो बेहाय एमखौ लाबोसिगोन एम बेनि उनाव मा जागोन आइआ जगोन ओमफ्राय बिथिं टिचार होसिगोन ओमफ्राय बिनि उनाव लास्टआव जोबथायाव मा कुइसन मार्क होगोन बेबायदि कुइसन खालामनो जोङो माखौ बाहायनाय जागोन नैबे फर्मुलाखौ बाहायनाय जागोन जुदि शी इज ए गार्ल होबाय नङा होमबा शी इज ए गार्ल बेबायदि कुइसन खालामनायाव जों माने जुदि बेयाव फुल स्टप थागोन जोंहा इन्टारगेटिभ एसार्टिभ नालाय बेयाव फुल स्टप मोनसे थागोन दा बेखौ जोङो जुदि इन्टारगेटिभ खालामबा मा जागोन इज ए गार्ल ओमफ्राय बेनि उनाव सोंथिसिन थागोन बेयाव दंथायो मोनसे थागोन नङा होमबा थ' बेबायदि जागोन थ' बेनो जोंनि माने मेन टपिक्स थ' नोंथांमोना बुजिदों सानो आरो जों माने सिङावथ' बिदिन्थि लाखादों बे बिदिन्थिखौ नायगोन स' बेफोरबायदि कुइसनाबो जोंनियाव मालाबा फैयो बिखय स' नोंथांमोना बेनिखायनो माने डाउट जादोंबा क्लियार खालामनानै जों मा होनना बुंदों अक्सिलारि भार्ब थानायब्ला अक्सिलारि भार्बआथ' जोंहा मोननै जिब्रैथा दंखायोमोन बेफोर मोननै जिब्रैथानि गेजेराव जायखिजाया मोनसे जुदि जों अक्सिलारि भार्ब मोनोब्ला बेबायदियाव मा होनो बे अक्सिलारि भार्बखौ सिगाङाव लाबोनानै जों मा खालामनांगोन बिनि उनाव नाउन बा प्रनाउनानो बा साबजेक्टआनो जा नङा होमबा साबजेक्टआवनो गोलैजोबगोन बेखौ जों बहायनांगोन नङा होमबा दा जानाय बिदिन्थि होनाय जेरै नै एसार्टिभ आरो इन्टारगेटिभ नाय आइ केन सिं नङा होमबा आं खननो हायो बा रोजाबनो हायो नङा होमबा दा बेयाव केन आइ सिं नङा होमबा नै केनखौ लाबोबाय बे अक्सिलारि भार्ब बे नङा होमबा बेखौ लाबोबाय बे कुइसन खालामनायाव
he might come नङा होमबा बेयाव मा जाखो नै might खोलाबाय बेयाव might बेयाव be might नङा होमबा auxiliary verb be might खोलाबाय might he come ओमफ्राय बेयाव नाय she is good singer नै बेयाव नाय she आ जोंना auxiliary verb मोननै जोबथेनायनि गेजेराव दा बेयाव माने she खोलाबोबाय मा खोलाबखो जों is खोलाबबाय नङा होमबा is निखौ बे is निया is she good singer नङा होमबा you have a pen नङा होमबा बेयाव मा जागोन you have a pen खौहाय have खोलाबबाय have you a pen नङा होमबा बेयाव माने नैबे have आ जोंहा मा auxiliary verb बा बेखौ जोङो सिगाङाव लाबोनानै माने सोंथि खालामनो हायो दा बेखिनियानो फ्रेन्ड्स गाइसफोर दा दिनैनि नैबे बेखिनि सानै टपिक्सनि सावरायनो गोनाङा बेखिनियानो बारा टपिक्स लाबोस्राबाखै आं बारा गोलाव लाबोआखै बेखिनि सर्टकाटखौनो लाबोदों माबाफोर जुदि बुजि मोनाखैबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरनो हागोन स' गाइस दा नेक्स्ट नाम्बार 2 दङ जोंहा जायखिजाया auxiliary verb नङा होमबा जायखिजाया auxiliary verb गैयै assertive sentence मोनसेखौ interrogative assertive sentence मोनसेखौ interrogative sentence खालामनायाव sentenceआव थानाय tense आरो personखौ नायनानै tense आरो मा होनो personखौ नायनानै मा खालामनांगोन जोङो नाय tense आरो personखौ नायनानै do does आरो did auxiliary verbनि दाहार लाबोनानै assertiveनिफ्राय interrogative sentence खालामनाय जायो दाहार माने मा बै do does did बेखौ जोङो sentence मथे नायनानै जों मा खालामनाय जायो interrogative खालामनाय जायो doआ बहा बाहायजागोन didआ बहा बाहायजागोन बेखौथ' मिथिनांबाय नङा होमबा do does did बा जोङो ओरैनो प्रेजेन्टआव उनाव मिथियो जुदि did थायोबा जों मा past formआव मिथियो होमबा नङा होमबा past tenseआव स' गाइस बारा गोनो गोथो जानो नाङा जोंहा बेयाव माने जुदि auxiliary verb गैयाबा जों मानो बुंखाबाय बेयाव जोङो मा दाहार लाबोनांगोन do does did बे मोनथामनि गेजेराव जायखिजाया मोनसे जों सेन्टेन्सखौ नायनानै मा खालामनांगोन दाहार लाबोनांगोन दा बेखिनियानो माने मेन बुजिनो गोनां टपिक्सआ दा बेखिनि टपिक्सआव नोंथांमोनखौ आङो माने क्लियारै बुजिगोन होनना सानो जुदि बुजि मोना नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरफिननो हागोन दा नाय NB होदों बेयाव दा NBनि गेजेराव नाय दा प्रेजेन्ट इनडेफिनिटनि बेलायाव मा जागोन नै NBआव दा प्रेजेन्ट इनडेफिनिट आरो फार्स्ट इनडेफिनिट होनै फार्स्ट पार्सन प्रेजेन्ट इनडेफिनिटआ डु जायोबा मा जायो डिड सेकेन्ड पार्सन डु जायोबा मा जायो डिड फार्स्ट इनडेफिनिटआव थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार डास जायोबाबो डिड आरो थार्ड पार्सन प्लुरेल नाम्बार जायोबा प्लुरेल नाम्बाराव डु जयो नङा होमबा जोंहा मा जागोन फार्स्ट इनडेफिनिटआव डिड जोंहा मानो गासैबो माने बाहागोआवनो जुदि जायखिजाया सेन्टेन्सआ जुदि फार्स्ट इनडेफिनिटआव थायोबा जों मा जागोन बेयाव जोङो जायखिजाया डिड बाहायनो हागोन दा फार्स्ट इनडेफिनिटआ मा थागोन जोंहा P2 जायो नङा होमबा फार्स्ट फर्मआव जोंहा गिबि खोन्दोआ मा जोंहा प्रेजेन्ट फर्म आरो सेकेन्ड खोन्दोआ मा जोंहा P2आ मा जोंहा फार्स्ट फर्म दा फार्स्ट फर्मआव नै डु नङा होमबा डु बा डासनि मा डिड नङा होमबा बे डिडआ जायो बेनिखायनो बेयाव बेखिनिया जायो स' गाइस बेयाव कनफिउस जानो गोनां गैया जोंहा माने फार्स्ट इनडेफिनिटनि सेन्टेन्स जायोबा जों बेयाव मा बाहायनांगोन डिडखौ बाहायनांगोन आरो जुदि प्रेजेन्ट इनडेफिनिटनि जायोबा फार्स्ट पार्सनजों मा बाहायनांगोन जोङो फार्स्ट पार्सनजों डु सेकेन्ड पार्सनजोंबो डु थार्ड पार्सन सिंगुलार जेरै राम समेन हि सिफोर थायोबा जोङो मा बाहायनांगोन हि सिफोर थायोबा जोंहा दासखौ बाहायनांगोन दास दा बेखिनिखौ बुजि मोनगोन आं सानो आरो जुदि थार्ड पार्सन जुदि थायोबा थार्ड पार्सन माने माखौ होनो फोर नङाब्ला बांद्राय थायोबा बांद्राय मानसिफोरा थायोबा जेरै माने प्लुरेल नङा होमबा जे फोरोंगिरिफोर मानसिफोर बिसोरो अमाफोर दाउफोर बेबायदिबा मा जागोन डु बहायनांगोन बेबायदि कुइसनाव जों मा डु बहायनांगोन फोर थायोबा जेरै हमबाय जोङो माने दे इट्स नङा होमबा बेफोरबायदि बा काउस डग्स बेफोरबायदि थायोबा जों मा बाहायनांगोन जोङो डु बहायनांगोन बेफोरबायदि थायोबा जोङो डु बहायनांगोन स' गाइस बेखिनिखौ आं माने कमप्लिट जागोन होननानै आं सानबाय स' नोंथांमोना जुदि बुजि मोनाबा जोंहा कमेन्ट बक्सआव माने मोजाङै बुंहर आरो माबाफोर जुदि आखरफोरखौ मोजां सिनाय मोनाखैबा दा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव जोंखौ बुंहरनो हायो दा एनिवे गाइस नाय बिदिन्थिफोरखौ नाय जोङो बोरै खालामनाय जायो बिदिन्थिफोरा नाय दा एसार्टिभ आरो इन्टारगेटिभ खालामनानै जोंहा दे प्ले क्रिकेट दा गिबियावनो जोङो माने थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार मोनखाबाय नङा होमबा थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव दे जों जोंहा माने जुदि प्रेजेन्ट इनडेफिनिट जायोबा जोंहा मा जागोन डु दे प्ले क्रिकेट ओमफ्राय नै सेकेन्डआव नङा जोंहा आइ नङा होमबा मा होदों आइ वेन्ट
नैबे I went there नङा होमबा बा मा जागोन जोंहा जुदि माबा जायोबा जोंहा past indefinite जायोबा मा जागोन जोंहा did जागोन ओंखायनो माखौ did I go there नङा होमबा ओमफ्राय नैबेयाव मोनसे होदों he plays football नङा होमबा बियो माने फुटबल गेलेयो नङा होमबा दा बेयाव नाय बेयाव हिया माने जोंहा थर्ड पर्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखाय माखौ does he play football नङा होमबा ओमफ्राय नै सेकेन्ड पर्सन दङ जोंहा मोनसे सेकेन्ड पर्सननि you play ना बा जों माने सेकेन्ड पर्सनाव मोनबोदों जोंहा मा जायो do नैया बेनिखायनो सेकेन्ड पर्सनाव जोंहा माने do यूज खालामबाय स' गाइस एनिवे नोंथांमोनखौ आं बुजिदों सानो जुदि बुजि मोना कमेन्ट बक्सआव लिरहरनो हायो नै सेकेन्ड पर्सनाव जोंहा do जायो प्रेजेन्ट इनडिफिनिटआव जुदि फार्स्ट बा डिडआनो जायो दा फार्स्टनि बेलायाव गासैबो जुदि सोंथि खालामनो गोनां जायोबा बेयाव जोङो माने डिडखौनो बाहायनाय जागोन आरो जोंहा माने प्रेजेन्टनि बेलायावबो सेकेन्ड पर्सन फार्स्ट पर्सन बेनि बेलायाव जों मा जागोन do बाहायनाय जागोन स' गाइस दा फार्स्ट पर्सन सिंगुलार बा प्लुरेलाव जोङो doखौनो बाहायगोन आरो सेकेन्ड पर्सन सिंगुलार प्लुरेलाव doखौनो बाहायगोन आरो थार्ड पर्सन सिंगुलार जायोबा जोङो dasखौ बाहायगोन बे dasखौ आरो थार्ड पर्सन प्लुरेल जायोबा जोङो doखौ बाहायगोन स' गाइस जेबो कनफिउस जानो गोनां गैया बेयाव रोखा रोखा लिरखानाय दङ दा नोंथांमोना माने मोजाङै नायलांबानो मिथिगोन दा बेयाव मोनसे होदों NB मोनसे होदों नाय दा फार्स्ट इनडिफिनिटनि थाखाय did auxiliaryखौ did auxiliary verbखौ इंटरगेटिव सेन्टेन्स खालामनायाव बाहायनाय जायोनो did auxiliaryखौ जों बाहायनाय जागोन नङा होमबा आरो बेयाव जों मोनसे सोलायदों नै बे सिगांनि भार्बआव नै go दङ नङा होमबा ग'नि बदलै जोङो मा जायोमोन when जायोमोन दा बेहाय दा बेनि बेलायाव नाय बे go whenनि बेलायाव जों मानो go बोरै जाखो बेबो मोनसे कुइसन जानो हागौ जुदि नोंथांमोना नायदोंबा जुदि नायाखैबा बुजि मोननाय नङा दा जियानो जा बेखिनियाव जाहैबाय दिनै आरो फार्स्ट फर्मआव थानाय मेन भार्बखौ इंटरगेटिव सेन्टेन्स खालामबा प्रेजेन्ट फर्मआव लांनांगौ दा बियो जोंहा माने फार्स्ट फर्मआव दङमोन नङा होमबा दा बेखौ जोङो प्रेजेन्ट फर्मआव लायनांगौ मा होनबा ग'नि फार्स्ट फर्मआ went नङा होमबा went बेनिखायनो मा होनो बेखौ मायाव लाफिनखो जोङो प्रेजेन्ट फर्मआव लाफिनबाय दा बेखिनियानो कनसेप्टआ गाइस दा बुजिमोनि जेबो खोथा गैया जानांगौ आरो जुदि नोंथांमोना माबाफोर बुजि मोनाबा कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय दा फार्स्ट इनडिफिनिटनि थाखाय did auxiliary verbखौ इंटरगेटिव सेन्टेन्स खालामनायाव बाहायनाय जायो होनदों होमबा आरो फार्स्ट फर्मआव थानाय मेन भार्बखौ इंटरगेटिव सेन्टेन्स खालामोब्ला प्रेजेन्ट फर्मआव महर होनाय जायो नङा होमबा जों प्रेजेन्ट फर्मआव बेखौ लिरफिननो गोनां जायो नै didनि बेलायावनो जों बेखौ ग'खौ लिरफिननो गोनां जादों बे ग'नि थाखाय whenनि थाखायसो जों सिनाय मोनबाय नङा होमबा बेयो फार्स्ट टेन्सआव दं होननानै स' गाइस जों बेखौ V1 V2 बेखौबो जों बुजि मोननांगोन V1 V2 V3 V4 नङा होमबा बेखौ प्रेजेन्ट फर्म पास्ट पार्टिसिपल प्रेजेन्ट पार्टिसिपल बेखिनिखौ आङो सिगांनि माने टेन्सनि बेलायावनो सिरिसावनो सोबोजोबखाबाय स' नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैबा सिगांनि सिरिसाव थांफिननानै नायफिननो हागोन स' गाइस दा बेखिनियाव मोनसे पेजनि माने बिदिन्थि लाबोदों नाय मानि थाखाय जोंहा इंटरगेटिवनिफ्राय एसार्टिव खालामनायनि थाखाय इंटरगेटिवनिफ्राय एसार्टिव बोरै खालामनो बे कुइसन थाखानायखौ जों बोरै माने कुइसन माने नंगौ फोरमायनो नङा होमब्ला बेबायदि ओमफ्रायनो जुदि जोङो माने बेहाय auxiliary verbफोर थाखायोबा नङा होमबा auxiliary verbफोर थाखायोब्ला जों बेबायदि खालामनो हायो are they playing football नङा होमबा जों सिगाङाव मोनबोदों जों माने auxiliary verbखौ माने सिगाङाव लाबोनानै मा खालामनो हायो इंटरगेटिव खालामनो हायो दा नेक्स्टआव जोङो जुदि बेनि उल्थायै नायफिनोबा जों माने बेखौ जोङो जायगायाव थिग जायगायाव नैया are they play football नङा होमबा दे ओमफ्राय बेयाव नैया दे are playing football मात्र बे जायगायाव बेनि जायगायाव माखौ सोनांगोन जोङो आरखौ लांफिननो नांगोन माने साबजेक्टनि उनाव आरो नाय बे डिड होदों नङा होमबा दा बेयाव डिड होनाय लोगो लोगो जोङो माने फार्स्टआव जायो फार्स्ट टेन्सआव दा नै डिड दे गो देयार बा मा जागोन डिड वेन्ट देयार नङा होमबा जों दे माने जों मा होनदों बेखौ जुदि कुइसन खालामोबा दुखौ जोङो नङा होमबा बा वेन्टखौ बा ग'खौ नायोबा जों मिथियो नङा होमबा दा बेखिनियाव डिड दङ बेनि थाखाय ग जाहैबाय होमबा जों मा जागोन बेनि थाखाय जों ग'नि थाखाय वेन्ट जायो होमबाना दे वेन्ट देयार बेबायदि कुइसन खालामब्लाबो नोंथांमोना जेबो लोहो सोहो जानाङा दा बेखिनि कनसेप्टखौ जुदि क्लियार जायोबा नोंथांमोना थारैनो बुजिगोन दा डिडनि बेलायाव जों खोमोरनानै मा जागोन ग'खौ जों वेन्ट खालामफिननांगोन दा बेनि बेलाल' नङा बेलेग बेलायावबो जाहैगोन दे हमबाय जोङो मोनसे बिदिन्थि I played क्रिकेट नङा होमबा दा बेखौ जोङो माने जुदि फार्स्ट कुइसन खालामबा मा जागोन जोङो डिड बाहायग्रोगोन नङा होमबा डिड आइ जागोन प्ले जाहैसिगोन नङा होमबा क्रिकेट बेबायदि जाबाय होमबा जों माने डिडखौ लांफिनोबा जों माने डिड आइ नङा होमबा डिड आइ प्ले क्रिकेट बे कुइसनाव जाहैबाय आरो जुदि माने एसार्टिव होमबा आइ प्लेड क्रिकेट बेबायदि माने जाफिनगोन माबायाव पास माने एसार्टिव सेन्टेन्सआव दा जियानो जा बुजि मोनबाय आं सानो जुदि माने जोङो मोनसे लाबावदों माने एसार्टिवनिफ्राय एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स खालामनाय जायोब्ला बोरै खालामनो हायो जे दिस इज ए बिग ट्री नङा होमबा
बे मोनसे गिदिर दंफां बा जों बेखौ माने जुदि एक्सक्लेमेटरि गोमोहाबनाय खालामनांगौबा बा जों ओरैबायदि सोदोब सोनांगोन नङा होमबा जाय जोंखौ गोमोहाबनो हायो जेरै व्हाट ए बिग ट्री दिस इज मा एसे गिदिर दंफां बियो बेबायदि कुइसन बा बेबायदि साननाया जों मानो गोमोहाबनाय जायो दा बेबायदि गोमोहाबनायनि थाखाय जों मानो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सखौ बाहायनाय जायो दिस इज ए बिग ट्रीया जोंहा एसार्टिभ जाहैबाय नङा होमबा होमबा नैखौना जोङो मा जाखो माने एक्सक्लेमेटरि जाहैबाय ओमफ्राय हि इज ए ग्रेट प्लेयार व्हाट ए ग्रेट प्लेयार हि इज नङा होमबा बेबायदि बे सासे गिदिर खेलागिरि नामा बेबायदि सोंथि माबा बेबायदि गोमोहाबनानै बुंफैनायखौ जों मा बुङो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स गोमोहाबनाय सोमोनाय नङा होमबा बेबायदि सेन्टेन्स बुंनाय जायो स' गाइस दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो भिडिअ'खौ आं जोबोद सर्टकाट खालामबाय जियानो जा नेक्स्ट भिडिअ आं माने नाजागोन जोंहा माने दा एसे समनिबो एसे आंखाल जानायलाय बेनिखायनो भिडिअ'खौ सर्ट खालामदों एनिवे भिडिअ'खौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक्स गाइस फ्रम नार्जारी इडुकेसन चेनेल